फैसा मानसिलाय नङा फैसा बासायगोनलै फैसा गोरलै बासायगोन गोरलै हादों गोरलै जायो लाय साफायो होबाय खानाय होमबाना बांसिन जागोन ना गोथां जानाय दंमारोलै मानसिफ्रा बे केमेरा खालामनायखौ होदो खारजोबबाय दं ओरै आंबो नुबायना इसोरो एबार बांसिन दै होनांगौमोन दै होनोसै एबार बांसिन नुबायना एबार माबा बहाथ' मोनजाबाय थायो होननाय जायो खदालबो दंलायलायो माथो लाबोदो आरो इयाव दोनफैदो सिफायनायखौ इयाव दोन जा सोरदेबारासो सिफायनायखौ इयाव दोन मानि थाखाय हिसाब थागोन थायो सारा बे जायगायाव खांखा गिदिरबो दङ जों बैयाव जाखांबाय बेखौ नायग्रोगोन आं गथा गथा ना बावगोन गथा गथायनो हिन्जाव दंलायलायो बिखं गारला नुबाय गारला खोमालै बिदिखौ एसे जाग्राखौ गारना होबानो जाबाय नैबेखौ गार जाग्रायाव खुगायाव औवाखौ गार सेरफांगुरि आंबो सेरफांगुरिनिब्रा